बरबरिनि दख'ना दखानिफोर बिराद मोजां लाबोयो दे बेलेगनिफ्राय बरबरियाव मोजांसिन मोनो खम दामाव मोनो मोजां होनबानो साबसिन मोनो बरबरियाव बेयो जपा दख'ना दखान डाइरेक्ट फैसानियाव जपानि होननानै मोजांखौ मोनो आरो बिसोरनाव आरो फुजा फैबायना थाब बायदो खुंखा दख'ना माबायदि खुंखा दख'नाया गोदान दाम नङा बेसेबां दाम बियो खालि गैया दानो लाफैखा फुजायाव बाहाय दाम बारा जाबावसै दा लाफैखाबाय खम सा दखानि खानि थायो दै खाबाय दखानि सिनायखागोन फैबानो डाइरेक्ट बेफोरनि नायसाबदो बाजाराबो बारा गिदिर नङा बेयो मर्निं बाजार बेयो मोने बे सानजों खिन्थु 2500 बे खारं बिबार बारा दाम नङा 20 थाखा थफ्ला